Isi pun lah, gila. Mungkin kau kan sudah, mungkin kau macam apa? Kan sudah, Boleh. Gila. Siapa? Gujubat. दिखाई ऐसे दिखाई मुंह में को दिखाई Zrai cứ ra vậy Zrai Hút giật 뭐해 봐. 이제 그저 당근 가스 엄마가 지금 그저 당근 그냥 엄마랑 잡아야 되나? जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, लाइ अटोनोमस काउन्सिल, मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, कार्बि आंलं अटोनोमस काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।